हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। ड्राइभार पस्ट ओंखारदों बेनो जाबाय क'क्राझार जुडिशियारि अफिसाव एबा डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। लकेसना क'क्राझार जागोन। दा फै जों थांसै गोबाव खालामालासिनो अफिसियेल नटिस नायनोसै। दा बे लोगोफोर पस्टआ टेम्परारि जागोन आरो पस्टआ सासेल' दङ आरो नेम अफ दा पस्टआ जाबाय ड्राइभार आरो दरमाहाया जागोन 15,000 पार मान्थ आरो गासैबो कास्टना एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नायदो एप्लाइखौ बोरै खालामगोन नोंथांमोना बे एप्लाइखौ खालामनोबा स्टेन्डार्ड फर्मआवसो फिलआप खालामनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना हैनांगोन डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज अफिसाव क'क्राझाराव। बिनिफ्राय नायदो एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ लोगोफोर। दा बेयाव डाइरेक्ट खिथाखानोसै एडभार्टाइजमेन्ट पाब्लिश खालामनायनिफ्राय 7 डेज थागोन। बेबायदिब्ला 23 जुनसिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामबाय थानो हागोन। आरो बेयाव एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना नाम्बार 3 आव नायदो नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा 8 पास जानांगोन। बेनिफ्राय लोगोफोर ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन LMB। दा बिनि बैसोआ 18 इयार्स बेनिफ्राय 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन STफोरा। बिनिफ्राय नायदो बोरै एप्लाइ खालामगोन नोंथांमोना नायना लादो। नाम्बार 8 आव दङ नोंथांमोना खामाव नोंथांमोना एनभिलपआव लिरनांगोन कन्टेक्ट नाम्बार्स आरो लोगोसे इमेल आइडि होफाबानो जाबाय। बेनिफ्राय एप्लिकेसनावबो नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार्स आरो इमेल आइडि नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआव लिरना होथार। बेनिफ्राय गांथाम फट' कपिस हरनांगोन सेल्फ एटेस्टेड होजोब। बेनिफ्राय क्वालिफिकेसनाव गासैबो सार्टिफिकेटआवनो होजोब सेल्फ एटेस्टेड। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना लिरनांगोन एप्लिकेसन फर दा पस्ट अफ होनानै ड्राइभार होदो। बेनिफ्राय नोंथांमोना ड्रप बक्सआव हैदो डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजाव नोंथांमोना हैदो। दा बेनिफ्राय नोंथांमोनखौ एलिजिबल जानायफोरखौ जायफोर एप्लाइ नोंथांमोना खालामदों जुदि नोंथांमोना एग्जामनि थाखाय एलिजिबल जायोब्ला नोंथांमोनखौ ड्राइभिं नोंथांमोनखौ लानाय जागोन एबा नोंथांमोनखौ बायबा वइस लानाय जागोन होनना बुंदों। बेनिफ्राय वेबसाइटआव होगोन नोंथांमोननि नामखौ जायफोरा माने एग्जाम होनो हागोन www.क'क्राझार-judiциary.gov.in बेयाव नोंथांमोननि नामखौ होगोन आरो लोगोसे इन्टारभिउआ माब्ला जागोन डेटआ बेयावनो थाखाजोबगोन। दा बेनिसिम लोगोफोर पस्टआ अनलि सासेल' दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो जायफोरा इन्टारेस्टेड दङ लकेलिटिफ्रा। बेनिफ्राय गुबुन डिस्ट्रिक्टनाबो हायो नाथाय लकेलिटिया बांसिन प्रिफारेन्स मोनगोन नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। लोगोसे पस्टआ बेयाव सासेल' दङ नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङब्ला एप्लाइखौ खालामदो खिन्थु पस्टआ टेम्परारि जागोन। थ' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ।